आं बेखायनो बारा सम लानो सानाखै बोराय मानसि जाहैबाय मा बुंगोन मा मागोन मोनलायलाङो एसे सेंग्रानिखौसो गोसो होयोना रायजोफोर दा जुगा मा जाखो रायजोफोर गोदो जों माबा मोनसे खौरां फैनो गोनांबा खौराङा पजिटिभनोलै होनबा एसे गोसोआ मोजां मोनोमोन गोदो दाना माबा नेगेटिभ फैबासो गोसोआ मोजां मोननाय जाहैबाय नङा होमबा नेगेटिभ फैबासो मोजांनो बे कर'नानि टेस्ट नाया होनबा नेगेटिभ फैबासो बारग'बाय रैखा पजिटिभ फैबा सिन्था जाहैबाय आरो जुगा बिदि जाहैदों दा जों गोदो नुयोमोन बे मोसौखौ मालायनि आबाद जानो हायि बायदि मुख्रा गानहोयो जे मुख्रा ना मा होनो दा मानसियासो गाननाय जाहैबाय आरो अनेक नुबावगोन निस्सय अनेक नुबावगोन जोङो बुंस' हाया दा आं माबा एसे मेन्डेलानि खोथा बुंनि मेन्डेलायाबो फैगौमोन मेन्डेलायाबो नांगोलनिसो गोराथार एकदम गोराथार एसे लाजिनाय जादों मानसिया फैयासै दाखालि माबा बे बुंबाय आरो ओइ नोंथां आंखौ बुंबाय माबा आंनिया बिसिया माबा ससमा बायनोनो ससमाखौबो माबा एसे टेस्ट खालामलायनांगौनो एसे टाउनाव थांनानै सानैबो थांसैथ' बिसिखौबो लांफानि होननानै लोगो लाबाय माने खोथाया जाहैबाय बिसिया एसे दुगांगां जाना दं मेन्डेलाखौ आदा आदा होननानै बयबो अनसायो प्रग्रामाव लिंहरो रिसिपसन खालामो सिख्लाफोरखौथ' आरो बुंनो नांला सेंग्रायै थानाय बायदि मोनो ओजोंबा हाबासो जाबाय रुवाथिमोन मानसिया रुवाथि गावसोरजों थानाय बे रुवाथि लाखिदों लेखा फरायना होमब्लाबो आरो फिसाइखौ आरो आदा आदा सार होननानै गाबज्रियो अनसायो नागिरो लेंहरो बेखायनो बिसिया एसे दुगांगां जाना दं एसेबां सनमान होयो आंनि फिसाइखौ आंबो एसे स्टेन्डार्डै थानांगोन होननानै ससमा गाननो लुबैबाय जाहैबाय ससमा ओमफ्राय